खुलुमबाय आब्दुल्ला बाथौ गौथुमनि दिनै जों माने गिबि हाबाफारिया नैबे पुब बालिगाव गेलेग्रा फोथारनिफ्राय सान्थि माने गोजोन हान्जा सुरनाय साइकेल रेलि मटरसाइकेल बाइक आरो गारि सलायनाय दङ जाहाथे जोंनि धोरोमनि जिथु बाथौ धोरोमा सान्थियै जाहाथे जौगालाङो बेनि थाखाय जोंनि बे हान्जा सुरनाय लादों दिनै बे हान्जा सुरनानै जों थाङै नोलोबारसिम थांगोन जोंनि सिबिसालि गाहाय सिबिसालि नोलोबार आदायखुंग्रि सिबिसालिसिम आरो बेयाव दिनै गोथार सिबिसालिखौ जों खुंनायनि हाबाफारि लादों गाहाय फुंखा दिनै गायजेनगोन बाव डक्टर रमेश फैगोन सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि बिथां फैगोन बिथाङा गायसनजेनगोन बे हाबाफारि जोंनि बुहुमनाङै जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा गोसारो बेनि थाखाय नैबे सान्थि जोंनि गोथार बाथौ सानखौ जों फालियो जों आसाम सरकारजों बन्द' होदों नैबे दिनैनि सानखौ थिग जेरै सरकाराबो जोंखौ बन्द' होगोन बे आसा फारिया जों बे हाबाफारि लागासिनो दङ दिनै देग्लायनि बोसोरखौ साबसिन हामसिन जों बे हान्जा सुरनायखौ लानो सानदों धोरोमारि माबाफोरा माने सांग्रां जाबोनायखाय सांग्रां जाबोदों आरो बिदिनो साबसिन सांग्रां जाबोयो जोंनि धोरोमानो बाथौ धोरोम बेखौ बयबो मिथिलायो गुबुन हारियाबो मिथियो जोंनि ओनसोलाव गुबुन धोरोमफोरनि सुबुंफोर दङ गुबुन जातिफोर दं नाथाय बयबो जोंनि धोरोमानो बाथौ धोरोमा जोंनि गुदि धोरोम बेखौ बयबो मिथियो बेनिखायनो नैबे नोलोबारनिफ्राय जोंनि गाहाय सिबिसालिनिफ्राय 20 किल'मिटार गोजाननिफ्राय बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों आरो बेनिखायनो बेसिम 2000सिम जोंनि माबा फैगासिनो दङ 2000नि बारा जागोन आरो बिनिफ्राय माखासे फैगासिनो दं नोलोबारनिफ्राय माखासे दासो कम्पानिसिम सफैदों होनदों फुंनि समाव फैनाय बिराद मोजां नालाय बेखायनो दाबो जोंनिया 2000नि खम जाया 2000 जागोन जों हान्जा सुरनायाव खोब रायजो राजाखौ आं साबायखर बावनांगोन एफा गोजान हाजो खंखर नोलोबारनिफ्राय फैनानै जे केसा काटुरि जियादलनिफ्राय फैनानै बिसिम थुबुर जाफैदों आं रायजो राजाखौ एबा दैदेनगिरिफोरखौ जोंनि मावथिफोरखौ खोन्दोनि बियाबनि आरो गामिनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावनो राव गैया आरो ओरैबायदि मोजां मोनदों दिनै नुफैनानै खोब साबायखर बावगोन रायजो राजाफोरा जुदि मदद होलायगोन अब्लासो दैदेनगिरिफ्राबो बा खोन्दोनियानो जा गामियानो हयथ' थुलुंगा मोनगोन बिदि थुलुंगा होनांगोन आं बेखौ खावलायदों आरो रायजो राजाखौ आंहा माने रायजो राजा आं खुलुमो जाहाथे बिदिनो अरायसम सान्थिजों संसार जानांगोन खौसे जानांगोन खौसेथियानो गोहो होनदों आखाइ मुथुनानै न'आव थाबाय थाबा जाया जों ओंखारनांगोन खामानि मावनांगोन खस्थ' खालामबासो मस्थ' होनदों हारसायाव खस्थ' खालामबासो माने फिथाइखौ मोनगोन बेखायनो जों सहसै मोना फिथाइखौ बयबो खस्थ' खालामनांगोन अब्ला जों बिनि थार गुबै जों फिथाइखौ मोनहैगोन आरो जोंनि धोरोमा बेसिम जाना दं मुलुगनांसिम सहैगासिनो दं जों बे सहैनायखौ रायजो राजानि मददावसो सोरबा दैदेनगिरिनियाव नङा रायजो राजानि बिराद मोजां अबदान मोननायखायसो बिदि थुलुंगा होनायखायसो बेसिम सहैदों आरो सहैगोन आं बेखौ आसा फालिना थाबाय आरो हान्जा रेलि सुरदों आरो नोंथाङा बेखेवनानै होबाय दा मा बुंनो बे गोथार बाथौ सानाव हान्जा सुरनायखौ बेखेवनाय लोगो बेखौ बुंनो सानबाय हले दिनैनि गोजोन हान्जा सुरनाया जेरै जादों बेबादिनो जोंनि गासैबो बाथौ आसा आरो बुहुमनि सुबुं समाजा बे बुहुमा मोजाङै गोजोन जाथों होननानै बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों दा माबाफोर बाथौ सिबियारिफोरखौ बेखौनो बुंनो सानबाय इसोरखौ मोननो हायो फोथायनायजोंसो बेनिखायनो बोराइ बाथौनि सायाव फोथायनाय थानांगोन बिनिखायनो जेब्ला फोथायनाय थागोन बाथौआ गावनि आंगो धोरोम होनब्लानो आफा बोराइ बाथौखौ मोनगोन बेखौनो आं खावलायनो सानबाय बाथौ सानखौ क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन।
थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाइ लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइआफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।